पुलानो चिनी media friends orno khakamya faro जों दिनै खाथं खाजानि बिसिंतै सालायनो थाङै दङ एबा साख्लायनो थाङै दङ दिनै जिनो प्रेस मिट खालायदोनि आंनि लोगोआव दङ दिनै DTADC हापांनि स्पर्ट्स एन्ड युथ एफेयार्स बेदागनि प्रिन्सिपाल अफिसार जों जतन साइमानो जिनि DTADC सुपार लिग सालकलमा चेंमानि यागुलो ताबुक बायथागनि बादायलाय मुंना थाङै दङ फाइनाल मैच बायथागनि बादायलाय मुंगो जिनि आरो नारवाय अकरा रंगै हाइशक पाइने मिस्टर Mandar, CEO of Northeast United FC, tai khoroksa tongo Mr. Juan Pedro, head coach Northeast United FC. 22 तारिख मार्च चिनी दिबर जारानि सिमी और प्रोग्राम चेंज जाना ते पुलानो बेले खेनो खुलुमुंग ते खामिया फरो चीनी बुबाग्रानि नायकल फांबाय ते चीनी ऑनरेबल CM नि ते दिलमुंबाय जों DTADC हाबांनि बहागतै चीनी सिक्ला चालायरंनो थोमुन हापर तुबुय बंगनो शाक हामतनिवै बंगनो कैरियर नामनानि बागै जों प्लेटफर्म खौ नामनानि जों गोबां मा थाइनि चिनी प्लेयार्स दङ जों गाहाम थांमानि नुगै मानखा ए बोसों फाइने जराव जों बरनो हाइकेनो बंनि थिनां नामना बागै जों फुटबल जों चिनी युद्रनो जों बाहाय कैरियर सामनि मान अब चिनी हारमुं तंमानि हाइकेनो बायथागनि बादायलाय मुंगो चिनरो चिनी बुबाग्रा चिनी ऑनरेबल CM ते जोतो चिनी DTADC हापांनि चिनी आदं बरमना आदं सं आदिनो जों जोतो पाल खालायो चिनी फुटबल फाइनल मैच न जों नायलायने ते हास्तिनि जोतो चिनी खाका हम लुकुरगनो हाइनो जों DTADC हापांनि बखते खाका हमें लाम सगो 22 तारिखो नरक जत्तो पालबाक सगाय चिनी फाइनल मैच न नायनान बागै नरक जत्तो फाइले जादी जों थोमुनो जों जत्तो पालबाक सगाय जों नायलायनाय तेसा हाइनो हाय तो ओमके चिनी म्यूजिक हामजगै तंनाय चिनी जत्तो खाका हामलु करंनि बागै तिप्रा आइडल सीजन 2 ताकलाइनी बातायलायमुं बेचेबो हरक बाबरक तक फाइनलो थांका हरकसा तंगो बुखुक अस्मिका देबबर्मा बुखुकजिक प्लं स्माइटी रियां तै ताकुक दिनेश जमातिया बुखुक नापुती जमातिया ताकुक अनंत जमातिया बरक फाइनल बातायलायमुंगो बरक बेलाय खोना तो खेर साबै बंनि टैलेंट न बरक फुनुंनाय हाइकेनो जों हाइनो हाय 23 तारिखनि सारिक बुखागो जों चिनी खुमलुं जे मटर स्टैंड आरो जों कतर खलायो जे फाइनल नि जे सामुं एबा पान्दानो जों आदिनो जत्तो पालबाक सगाय जों आदिनो नायलायने हाइनो हाय जत्तो हास्तिनि चिनी म्यूजिक रसाम हामजक तंनाय चिनी जत्तो खाका हम लुगुरनो खाबे लाम सगो दि प्राइडल नि फाइनल नि सालानो जत्तो पालबाक सगाय फाइलायदि चिनी गोरोंखौ खाय रसाबनाय चिनी जे कन्टेस्टेंट बरंनो जों सपोर्ट खायो बरंनि
samung bisintui borongni talent no funugui biskango boro kujugo kaimanan nangthum omahakeno जों joto palbaksake जों 23 तारिख बाहायनो हाय जों तिप्रा आयदालो जों joto palbaksake जों attend खालायनाय नारवलो abo जों साखलायजानाय officially tei chini अमनो तंनाय जे chini talented nungna dino जों support khaman bisinti no bongni thinang obor tebo kuchu kai thangtung aban bagi जों joto palbaksake lai जों adino chini final je तिप्रा आयदानो जों नायलायनाय या जतन फ्री ताई चिनी फुटबल बो टिकेट नांगिया जतन फ्री तांगे चिनी लुकुरन बागै जों स्नामानि जतन चिनी लुकुरन बागै नंनाय आवन बागै जों नरनो जतन खाका हमबे लामसगो जत फाइलाइदि जों पालबाक सकलाय चिनी अ फाइनल मैच न जों नायलायनाय ताई चिन अ फाइनल मैच नि जे दलनै दलाय बाय चिनी वेस्ट म दलनिबरो बातलायनाय जरां तो हायनाय मुदु खारिफिने सारिकनि दुइटा टामपुरन सिमी चिनी फुटबल मैच फाइनल मैच जेंजांनाय